प्रमद बर'आ बुंदोंमोन रायजो राजाफोर बिटिआर मुगानो जिसिबांबा गोजौखा होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिङावनो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदों रायजो राजाफोर बुजिबाय। दिनैनि दिनाव जोङो बे बिटिआर एग्रिमेन्ट पिस एकर्ड खालामनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव माने जेबो सोलायनाय लाबोआखै रायजो राजाफोर बुजिबाय। माने जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसनफोरा गोमालांजोबखाबाय आरो जोंनि जुदि बर' हारिनि गेजेराव जुदि बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट जाहोबाय थायोबा डे बाय डे अब्ला जोंनि बर' हारिया जोबस्रांनो बे बिटिसिआ गोमानो बारा गोबाव सम गैला रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जों बयबो बर' रायजो राजाफोरा खौसेयै बिनि सायाव अपोज खालामनांगौ माने अप्रेसिभ जानांगौ रायजो राजाफोर। मानो होननानै बुङोब्ला रायजो राजाफोर जोंनि बे बिटिसिआ सानसे साननैयाव मोननाय नङा रायजो राजाफोर। गोबां बर' फिसाफोरनि आन्दलन खालामनाय गोबां बर'नि दैदेनगिरिफोरनि जिउ मुंख्लं जानानैसो जोङो बे बिटिसिखौ मोन्दों रायजो राजाफोर। बिटिसि मोननायनि उनावसो जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव जा एसे एनै मोनदों डेभेलप जादों दिनैनि दिनाव बिनि थाखायसो जादों। जुदि बिटिसि मोनामोनब्ला दिनैनि दिनाव जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि गिदिर गिदिर सोरबा कन्ट्रेक्टर सोरबा साख्रियालफोरबो नुनो मोननाय नङामोन रायजो राजाफोर। दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिआव थाखानाय अथ'रिटिफोरखौनो दिनै फानजोब्बाय। प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' हारिखौ दिल्लीयाव फानदों। आरोबाव बिटिआर एकर्डनि जेबो मिनिं गैया रायजो राजाफोर बियो मिनिंलेस आरो जोङो बेखौ मालाबाबो इमप्लिमेन्ट जाहोनो नाङा रायजो राजाफोर। प्रमद बर'आ जाहैबाय थगायसुला वान अफ दा मस्ट लायार प्रमद बर'आ। बिनि थाखायनो प्रमद बर'नि सायाव जोङो बयबो क्रिटिसाइज खालामनांगौ अपोज खालामनांगौ रायजो राजाफोर। दिनैनि दिनाव जुदि बिटिआर एकर्डआ मोजां मोनब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय एक्सेप्टेबोल मोनब्ला दिनैनि दिनाव जोंनि गोख्रों इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा लिडार्सफ्रा दिनैनि दिनाव प्रमद बर'नि बिटिआर एकर्डखौ दिनै माने दावदै गला बुंदों। मानो जोङो बे एकर्डखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हाया जोंनि थाखाय आनएक्सेप्टेबोल होननानै बिथांमोना बुंदों। जुदि मोजां एकर्ड मोनब्ला दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांखौ वेलकाम खालामगौमोन रायजो राजाफोर। प्रमद बर' बायदि सासे थगायसुला जुदि जोंनि हारियाव थाबाय थायोब्ला लिडिं खालामबाय थायोब्ला जोंनि बिटिसिआ दंस' जागोन बियो रोखाखा। आरो फैबाय थानाय जोंनि आपकामिं इलेक्सनफोराव जोंनियाव बिटिसिआव बिजेपिआ जायगा लागोन बे रोखाखा। जोंनि बर' रायजो राजाफोरा जेबो माने खामानि मोननाय नङा चान्स मोननाय नङा जोंनि साख्रि बाख्रिनि बेलायावबो जोङो उन जानानै थागोन रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोङो प्रमद बर'खौ रावबो मोजां मोननो नाङा। प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो हाया रायजो राजाफोर। बिटिआर एकर्ड खालामनो नाङामोन बियो। दिनैनि दिनाव जुदि प्रमद बर' बिथाङा लेखा गोरोंमोनब्ला जोंनि बिटिआर एकर्ड खालामनानै जोंनि बिटिसिनि थाखानाय पावार एन्ड फांसनफोरखौसो मानो खोमाखो। मा होनो बिटिसिआव जुदि बिथाङा जोंनि डेभेलपमेन्ट लाबोदोंब्ला जोंनि बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बिटिआरआव जोंनाव जौगानाय अबेबा गामिया बारायनांगौसो हाबसननांगौसो मा दानख'नायनि खोथा दङ बाहायलाय। दानख'नायनि जेबो खोथा गैया सिमाया बारायनांगौ गामिया सोसनजानांगौ बेसो। अब्लासो जोङो गनायगोन बिटिआर एकर्डआ मोजां प्रमद बर'नि पिस एकर्ड खालामनाया मोजां होननानै जोंनि थाखाय पिस एन्ड हारमनिया फैबाय होननानै जोङो बुंनो हागोन। अब्लासो रायजो राजाफ्रा सेटिसफाइ जागोन नङाब्ला जाया प्रमद बर'। नोंखौ रावबो मोजां मोना दिनैनि दिनाव प्रमद बर' नोंथां बुजिबाय।